हौवासाफोरनि थाखायल' आरो माने बे अवेला फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आरो माने हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव गिबियावनो बरायनाय जाबाय थ' लोगोफोर ओरैबायदि सानैसो इउटुबारनि सायाव दिनै सावरायगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय सोर इउटुबार बिसोरो नाय बिसोरखौनो इउटुबार होनो नाया मानो इउटुबारा मा सानदों गावसोरा भाइराल जानानैथ' फेमास जाबाय दाबो बेफोरबायदि भिडिअखौ लाबो मा उनाव मा देखायनायफोरो बडि माबा तुरु नोंथांमोना नायदो भिडिअखौ एकदम खोंगो जानो ओंखारो बेफोरबायदि भिडिअ जायो नामा नोंथांमोना नायनाय बे भिडिअखौ Buset itu player gede amat. जाबाय बेफोर इउटुबार भाइराल जानायखौल' नायोना सासे बाव दंबावो सासे फान्थावस्रि ना नाफाथि होनो एक नाम्बार फान्थावस्रि बेखौबो नाय बे मा बुंदो खोनासंदो लोगोफोर नायदो अवेला जाहैबाय हौवासाफोरनि थाखायल' आरो माने बे अवेला फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आरो माने माखासे मानसिफोराहाय सोरनाबा फिसा सोरनाबा गुसुं बेबायदिनो एसे उसुबिदा थायो नालाय दा नैबे लं अवेलखौहाय नोंथांमोना फोनोबाथाय मोजां जागोन अच्छा हमको सिखा रिया है बेफोरबायदिखौ खोंगो जाया नोंसोरबायदिखौ इउटुबार होनो नालाय बैथालि बाजारसिन नोंसोरखौ बालनि इउटुबार नोंसोरो गुन्दिसो नोंसोर लोद्दा बेफोरनि भिडिअ बेफोरबायदि बुंनायखौ नायनो खोब मोजां मोनो आरो न' नायग्राफ्रा बिराद नायो इसोरखौसो बा गुन्दिसो जायो बेफोरबायदिखौ दा ये बड़ी अच्छी बात है उन्दै गथ'फोराबो फेसबुक नायो इउटुब नायो मा बेफोरो माबायदि मानसिफोर नोंसोरथ' माबायदि इउटुबार बुंनानै मोनला नोंसोर खालि बे गाज्रि भिडिअ थांनानै जनि सिंदो भिडिअ बानायग्रा जादों नोंसोर जनि सिंदो भिडिअ बानायबासो नोंसोरो खान्थि जागोन सन्तुष्ट जासिन नोंसोरो जन सिंजों थांनानै भिडिअ बानायनो थां नोंसोरो सालाफोर जोंफोरा दा बेफोरनि सायाव भिडिअ बानायदो दा जोंफोरखौसो कमेन्टआव रायहरगोन आरो दा माबा माबि होनना रायहरगोन आरो भाई बिसोर गाज्रि बुंनायखायसो देखायनायखायसो जों बुंदो दा बिसोरखौ बुंदो रस्ट खालामदो दा ओमफ्राय जोंहा दाय जागोन बुंनायनि दाय जागोन बादा होनायनि दाय जागोन जोंनिलाय मा दाय दोङो बिसोरनो पाब्लिश खालामदोबा भिडिअखौ बिसोरनो होनो होननानै होखादो पाब्लिकफोरनो देखायनो होननानै देखायखादो जोंनि मा दाय देनाय बिसोरनि सायाव जों भिडिअ बानायना मा दाय जोंनिसो दाय जायो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना हो